Halo guys, गिबि नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबा फैगोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय माला साला गैया लान्थ'थ' जादों। ओमफ्राय लोगोफोरा जोङो मोनसे बुस्थु खालामहांदों। मानसिया मोनसे बुस्थु लादो आरोना मेथाइ ना मा जायोनो। ओमफ्राय आंखौ दायो संनो थिनगासिनो मानि माइरंनि मेथाइ एवनानै जानांगौ। माने एवनांगौनो आरोना बुजिया बायदि जायो होनदों। जायोना जाया बानायनाय नायनि आङो एवनाय नायनि नुगोन आरोना नोंथांमोना माबायदि जायो। आं गय जादों ओमफ्राय थिला जादों लोगोफोर खोथानांगौना खोथानाङा? खोथानाङा। खोथाला दे खोथानाङा। पाक दिलालै पाक दिला जादों। बेजेरा जानला मानला गलाबायग्रा जादों। ओमफ्राय दा सोर सोंनाय? सोर सोंनाय? सुबाय आरो आंहा मन्दिराव थांदों ओमफ्राय आं गोदान मन्दिराव थांनो ओंखारनाय मानसिया बेखौ आङो होसुना होनो सानदों। ओमफ्राय लोगोफ्रा आं एवनोसै आरोना माबायदि जायो नायनि आरो एवना नायनि। ओइ लोगोफोर ट्राइ खालामसै आरोना माबायदि नुयो नायनोसै। एसेबां ना? एसेल'ब्रा एसेल' नङा आरो दे होनाय नायनोसै आरो ट्राइ नायनोसै आरो माबायदि जायो। आयु जाबाय आं हास्लाबो आरो इखो मा हाया एसे खामनांगोन खोमा। खामा खामा आयु हाबाब बोरै हास्लाबबायनांगौ जाखो? आयै नायलाय थाबनो माबा खालामखाजोबसिगोन। बोरै हास्लाबबायनांगौ गलांलायलाङो नायलाय। आयु नायलाय गलानै आयु दै गोलैदों आं सुदोंमोन ना गलाङो नै इयो गलाङो हनै बुस्थुआ फिसा फिसाया गलांमारो बुस्थुआ बिदिसो जायो आरो। नै लोगोफोर आं एवखांबाय आरोना। ओइ दखानाव बे बोन्दो थ' आंबो थांसै। नै ओंखामसो नालाय लोगोफोर माइरंसो नालाय थौ लांगासिनो ओरैनो दोनो जानाय नायनोसै आरो स्टेम गोथाव आरो गोथावालाय। नै लोगोफोर जानोसै आरोना नै माबा खैजेमा बिदैथां माथांसो नुलाय लांबाय आं खैजेमा बिदै बायदि नुयो आरोना लोगोफोरनि। ओमफ्राय नै बियो मेरिगल्ड बिस्कुट आरोना लोगोफोर थावजों एवदों आं बिराद गोथाव जायो बिनि टेस्टिया लोगोफोर। नोंथांमोनाबो जायाखैबा जानाय नायलाय एकदमबारे मेरिगल्डखौ थावआव होनानै एवनानै जा जि गोथाव आरो मेलौगालायथारो। ओमफ्राय नै आङो दङमोन नालाय ओमफ्राय मोनथाम एवनानै लादों आरो मोनथामखौ एवनानै लादों आरो आं ओमफ्राय दा जानोसै आरो माबायदि। स्रेम आरोना माइरंनिसो नालाय स्रेम ओमफ्राय बोरैबा साबाबा मोनजायो आरो गोथावालाय। जाबाय थानोसै बिदिबा माने मेरिगल्डआबो ओरैबायदि गोथाव जायो लोगोफोर। नोंसोरो जाफेरनायाखैबा जानाय नायलाय गोथाव मोदोमखायो आरोना बेयो होनानै बे गोथाव मोदोमखायो मेरिगल्डखौ एवना जाबा। ओमफ्राय आं बिदि एवना जायो आरो मालाबा फिसाजोनो एवना होयो। गोथावखा जानो लोगोफोर जाबाय थानोसै दे बोराय बुरै टेस्टखौ नायनोसै आरो आं बैयाव जाना फैखाबाय। ओमफ्राय इयो दखानाव मानसि दंमोन नालाय ओमफ्राय आङो माबाबाय आरो दे जादो दे माबायदि जायो टेस्टिया। उदैयानो जानो हाया जाया बेखौनो जागोन ना बोराय बुरै जागोन ना लाबलायदो। बुरजा जाबा माबायदि मोनो? ओंखामसो नालाय बुरजाव ओंखाम बुस्थुआलाय। ओंखामालाय आरो माब्रै जाबावनांगौ जाखो खनसे जानानै माला गानाखैना जि लांगौ लेथ्राथार नुदों आंखौ बाला। जाबाय आरोना आं नै इखौसो जाग्रोनोसै इखौसो गोथाव मोनथारदों।
जागासिनो बेखौनो नोंखौबो जागोन होननानै बुरजा लाबोलायदों आङो नोंखौबो जागोन होननानै बुरजायै लाबोलायदों दा माबा एवनाय बायदि मा होनो खैमा गोजा आखाय साबाबा नालाय गोथाव मोनजायाखै ओमफ्राय मेरिगलखौ जाफादो आरो गोदै मोनखायो नालाय माजाया उन्दुबाय थायो माबा बै थिंसायाव थाइजौआनो सिरिबाय थायो लोगोफोर ओमफ्राय जि बारदावहाय हारसिं ओरै उन्दुनानै थाबाथाय गुल्लाब बारदावखासिगोन आरो माबा मोनसे अन्थ' बारदावखायो अन्थ' ओरै लांख्रां उन्दुनासो थाखायो नालाय जाबाय दे गोदै साजासो गोथाव जागौमोन खोमा गोदै साजा सा फुदुंनानै नारेंखल एवनायजों जाबाय आरो ना बेखौ जायै जायै दा ओंखाम ओंख्रि बोगोना हराव सदा ना मा होयो नोंलाय साबाबा ना खनसे बानायनानै नायनांगोन जोंहाबो ना माबायदि बानायो होनजाला हांसो गारमाया बेबायदि नुहाङो आरो नालाय इखौबो इबो दोनबानाय नामा बेलेग माइरंफोर जिबायदि स्टाइल नुयो आरो आयौ सैमायानो मानो खामदारा थोनोसै ना बिदिबा जाबाय थानोसै लोगोबा लुगैलाङो ओमफ्राय आं